न'आव मोनहैसिगोनखायनो जा खुसि जागासिनो बे दिनै खुसियानो लाग' हाया बारा दिनै थिग गैया खुसि जादों नामा बिराद न'आव मोनहैसिगोनखाय नायलांबाय था होनलाय खनसे नोंना मालाबा बबि जायो बेना रेडिअ'आ बे भलिउमखौ ओरै खमायना दोननाय बायदि जायो बेना मालाबा बेखौ मालाबा ओरै साफ्रेनानै ओरैबायदि गोसा गाबोगोन माने नुगोन नोंथांमोनहा देखायगोन आं दा जोबजासिम नायदो दाउ हमसोदों नै लोगोफोर दाउ आथिमंगल लांनो आथिमंगलाव आथिमंगलाव थांग्राफ्रा हेन्डसाम होनलायदो दाउआ हाल्ला देन्जार खालामदो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ'आव फिनसे बरायलायबावबाय दायो फाइनेलि आथिमंगल लांनो नागिरदों बिखुनजोनि न'आव थांनो नागिरदों दायो आइ बिखुनजोनि न'आव नायदो नोंथांमोना चिराङाव तामुलपुर टु चिरां एबार नायदो माबायदि जायो भिडिअ'आ जोबजासिम नाय लोगोफोर दे गासिखौबो देखायजोबगोन आङो बिखुनजोनि न' बिखुनजो बिजाव गासैखौबो आंनि देखायजोबगोन नायलांदो जोबजासिम दे लोगोफोर नै जोंहा दाउ खागासिनो जोंना बाबाजों आइजों बेखौ दाउखौ जाहोहैनांगौना आरोना दाउआ थैयो दरसे दरसे सोला होगोन आं होनलायसै बिमा न'आव थांनो मोनसिगोनखाय देन्जार खुसि जागासिनो मानसिया बिरां बां एकदम मानसिया देन्जार जागासिनो लोगोफोर फाइनेलि दायो जोङो थांसै नै कारा बेनो गारिया बाय गाखोदो बैयाथ' चलो गाखोदो जों दा थांसै जोङो दायो चिरां तामुलपुर टु चिरां ओमफ्राय बे गारिजों थांगोन आरोना बेजोंनो चलो गारि गंसेल' बेयावनो गाखोलांसै लोगोफोर थांबाय थादों दायो मोनथारनोसै बिखुनजोनि न' होननायसो नामा न'आव मोनहैसिगोनखायनो जा खुसि जागासिनो बे दिनै खुसियानो लाग' हाया बारा दिनै थिग गैया खुसि जादों नामा बिराद न'आव मोनहैसिगोनखाय जा थांगासिनो लोगोफोर दा मोनहैनाय लोगो लोगो देखायगोन नै सिंनि महला बेबायदि थांगासिनो दायो थांगासिनो जोबजासिमल' नायदो भिडिअखौ नुजोबगोन ना मा होनो टि ब्रेक ना मा होनो टि ब्रेक लोगोफोर बरपेटायाव लाखिदों ओमफ्राय बेयाव साहा लोंनो नागिरदों आरोना दसे मेंनानै गारियाबो इमान खारनो हाया नालाय आयौ गिदिं जाजोबो होननायसो दसे रेस्ट लादों साहा लोंनो नागिरदों बिसोरनो ओमफ्राय बेयाव साहा लोंसै ओमफ्राय मोनसे बुस्थु पेकिं खालामनो होदों आङो नायनो हागोन नोंथांमोना नै ला साहा पेकिं करादो नै बे बुस्थुखौ पेकिं खालामनो नागिरदों नै ला नायनो हागोन गलाखौ आरोना बेखौ 40टा पेकिं खालामसै लांसै 40टा जाहोनांगौनो सोरनोबा रानना होयो पेकिं खालामगासिनो आंनि थाखाय बेखौ पेकिं खालामनो होदों जेनेबा आलासि न'आव लांसै आरो बिखुनजोनि न'आव आथिमंगलाव होननायनो थांफिनसै लोगोफोर डाइरेक्ट गारियाव गाखोलायनोसै नै माबायाव बरपेटायाव नेथ'दोंमोन आरोना ओमफ्राय नै लाबाय बेयाव मिस्टिखौ लाबाय मिस्टि ओमफ्राय लागौ बिमा फार्स्रा बायनो होबाय मैया बायालासिनो दख'ना गोथांजों गोजा फार्स्रा लाना फैबाय बेयाव एकदम साइज नुबाय जायो नामा चलो हनै गारिया बेक खालामबाय जोंना लोगोफोर थांबाय थानोसै जोङो सिमला बागानसिम होनलाय चिरां डिस्ट्रिक्ट सिमला बागान सान्तिपुर होनलायदो देखायजोबगोन दसेल' नेथ'बावदो आरो दे ओमफ्राय न'खौबो देखायगोन आं हिन्जावनिखौ मोजांनो नेक्स्ट भिडिअआव मोजां नुगोन आरो नोंथांमोना न'खौ दा थेवबाबो देखायगोन एसे एनै खिन्थु दाथ' मोजां देखायनो हानाय नङा नालाय चलो हाबजोबदो सिङाव हाबलां होननाया लागाव चलो फाइनेलि चिरां डिस्ट्रिक्ट ये देखो बिजनी टुल गेट लोगोफोर बिजनी टुल गेट मोनबाय बिजनी टुल गेट बिराद अखा दै अखा बोथोर बिराद अखा हादों लोगोफोर बिजनी टुल गेट मोनफैबाय फाइनेलि चिरां तामुलपुर टु चिरां नामा बिमा बिराद खुसि नामा न' मोनफैनायखाय
थालांनो मोनगोन सानाखै लाना थांफिनखागोन होनलायदि ना मा होनो लोगोफोर जियानो जा चिरां मोनबाय मोनथारसिगोन बारा गोजान गैलासै आरो दे नायलांबाय थ' लोगोफोर होननाय दे नायलांबाय था होनलाय खनसे नोंना मालाबा बबि जायो बेना रेडिअ'आ बे भलिउमखौ ओरै खमायना दोननाय बायदि जायो बेना मालाबा बेखौ मालाबा ओरै साफ्रेनानै ओरैबायदि गोसा गाबोगोन माने नुगोन नोंथांमोनहा देखायगोन आं दा फैयै फैयै सान्तिपुर मोनफैमारबाय लोगोफोर गावनि जायगा मोनफैबाय मालाय गोजोनबाय बिराद खुसि मोनदों नो मालाय गावनि जायगा मोनफैनानै जा मोनफैबाय दै सान्तिपुर मोनफैबाय ओमफ्राय दा माखासे माबा माबि बायनो दंबावो एसे बायनानै ला थांसै मायाव मोनो मायाव जादो सिनि नांगौ जायो आरो लोगोफोर सिनि लाबोफायासै सिनि लांनोसै ओमफ्राय आरो मा होनो बेखौ बियार लांफानांगौ बियारखौ लाबोआसैना जोङो भुटानिस बियारखौ बायनोसै सिनि बायदों नैला सिनि बेयावबा हायो आरो बे सान्तिपुरावबा जोंनि नावकाटायावबा हाया बेलेगावबा हाला बे बायनो रोङो हारसा रायलायनो गोनां गैयानो बिसिनि जायगायाव आरोना बे सान्तिपुराव बर'जों दा जोंथि थांबाथाय हारसा रायलायनो गोनां जायो नालाय ओंखायनो रोङा बे बायनो हाया जायो जोंथि थांबाथाय गासिबो बर' रायलायो ओमफ्राय हारसा दखान सासेबो गैया बर' रायलायजोबो आरो ए मोजां होनबालाय टेनसन गैया होनबालाय नोंसिना जायगायानो फाइनेलि मोनफैबाय होनलायदो बैया मायाव लाना खारनो नागिरदोंलाय बुबथिंबाय थाबाय मालाय हारसिंनो होनलायदो लाहार फाहार जागासिनो होनलायदो गाबोननि थाखाय नामा बोदो बैया बोदो आथिं आखाइ सुनसै हाबनोसै बैया खारबोदो गोख्रै नङाबा दा लाजिसिगोन नोङो नङाबा होनलायदो आं मा सुनदां बुस्थुआ सुनांला खुनुरुखुम नारा नाथाय इसिबां गोजानाव मोनफैबाय एन्जर खुसिगा सासेया न'आव मोनफैनायनि नायलायदो निनि एन्जर आथाया लोमबावाखै थांनानै सिखा लाना दानस्रायजोब्बाय नालाय नामा लोगोफोर जियानो जा मोनफैबाय एकदम बागेबाबो गोजानद्रायबो नालाय एसे मेंलाय लाङो लागाव लोगोफोर फैग्रोमोना गामसा गानस्लायबायनि ओमफ्राय खुलुमनांगौनो दायो खुलुमहैनोसै सानैबो मुजा गानो मुजाखौ बे फुना गालांसै ओमफ्राय खुलुमहैनोसै दा नायलांदो
लोगोफोर इसेबां गिदिर माने डेक'रेसनथ' नङा जेनेबा जोंनि बायदिनो सिम्पोल आरो ना ओमफ्राय दासो बानायगासिनो गाबोननि थाखाय नै सेंग्राफोर मावगासिनो बिसोरनि गामिनि दा गाबोनसो जागोन नालाय प्रग्रामानो फैग्रोनांगौना आरो बिसोरना मा होनो हरथाम ना मा थानांगौनो जायखिजाया मोनफैबाय दायो भिडिअखौ नुबाय ओमफ्राय माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो नेक्स्ट माबायाव देखायजोबगोन आं नेक्स्ट भिडिअआव दे ओमफ्राय नुगोन नोंथांमोना जिखुनुखौथ' नोंथांमोना एसे सिनायखाबाय सोर जागोन ओमफ्राय मोजां देखायना होगोन आं नेक्स्ट भिडिअआव दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव नुगोन बेयाव जायखिजाया मोनफैबाय जोङो दायो आथिमंगलनि थाखाय चिराङाव तामुलपुर टु चिरां होनलायदो सासेया हाथाया लोमबावाखैलै मोनफैनायजों मिनिनाय आनलिसि लोगोफोर न'खौ नुनो हाबाय नोंथांमोनहा माबायदि बियो ओमफ्राय बबे जायगानिमोन मानसिया एसेबाबो सिगाङावबो खिथाखाबाय थादों आं नोंथांमोननो दे